खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां सरकारा होनाय बेसेन नाङै गोदान न'नि मुंफारियाव नोंथांनि मुङा फैयासै नामा जुदि फैयाखै अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय थारैनो जुदि सरकारा होनाय बेसेन नाङै गोदान न'नि मुंफारियाव नोंथांनि मुङा फैयाखै अब्ला नोंथाङा माबोरै माबेयाव अजद हरनो सरकारा होनाय बेसेन नाङै न'नि मुंफारियाव मुं थालांनायफोरनि थाखाय सरकारा हेल्प नाम्बार फोसावदों नोंथांनो बेफोरखौ बड'लेण्ड बुब्लिया आबुङै फारि फारि फोरमायगोन सरकारा फोसावनाय हेल्प नाम्बाराव फन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि अजद हरनाया जाफुंगोन फन खालामनानैल' नङा नोंथाङा सरकारनिसिम इमेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन सरकारा अजद हरनो थाखाय गासै मोनबा हेल्प नाम्बार फोसावदों बे हेल्प नाम्बाराव फन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि अजद हरनाय खामानिया जाफुंगोन फन खालामनानै नोंथाङा न'नि थाखाय एप्लाइ खालामनाय गासै फोरमानफोरखौ बुंहरनांगोन सरकारा फोसावनाय बे मोनबा हेल्प नाम्बारफोरानो जाबाय 01123060484 01123063620 01123063567 01123061827 आरो गुबुन मोनसेया जाबाय 1800212236 सरकारा फोसावनाय बे हेल्प नाम्बाराव फन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि अजद हरनाया जाफुंगोन बेनि अनगायैबो नोंथाङा इमेलनि गेजेरजोंबो सरकारनिसिम अजद हरनो हागोन आरो बे इमेलानो जाबाय pfms@gov.in नि गेजेरजोंबो नोंथाङा सरकारनिसिम अजद हरनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा PMAY मावख'आव थांनानै अजद हरनो हागोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन